खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि गुड बड'लेण्ड चेनेलाव बरायलायबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोदान भिडिअ ओरैबायदि सोमोनांथाव आरो ओरैबायदि बोराबथाव माने रागा जोंथावना भिडिअ नोंथांमोननि खाथियाव आं शेयार खालामनो बा रायजोफोरनो शेयार खालामनो थाखाय बे दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ आं दिनै भिडिअखौ मानि थाखाय लाबोदों। स' लोगोफोर भिडिअखौ नायनायनि सिगां आंनिफ्राय गुरै खावलायनाय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो हाजासे शेयार खालाम लोगोफोर आरो लाइक थुनानै गालां। जुदि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामोब्ला सानफ्रामबो मोजां आपडेट आरो गोमोथाव आपडेटफोरखौ नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामबाय थागोन। स' लोगोफोर थौदो बिदिब्ला बांद्राय गोबाव खालामालासिनो बे माखासे बाथ्रानि सायाव सावरायनानै भिडिअ क्लिपखौ नायनोसै। लोगोफोर आं माखासे भिडिअ क्लिपखौ सेभ खालामनानै लादों। बे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनायनि उनाव नोंथांमोना ओरैबायदि गोमोखागोन माने ओरैबायदि सोमोनांथागोन जाय जोङो गुबुन समफोराव जों गुबुन जायगानिफ्राय मानसिफोर फैयो, सिनाय मोनै मानसिफोर फैयो, गामिफ्राव हाबफैयो बायदिसिना गोदान कारफोर लानानै गोदान गारिफोर लानानै गामिफ्राव बायदिसिना फान्थिंफ्ला फैयो आरो दा बेफोरखौ जों फोथायनानै गामियाव ओरैबायदि हाबहैयो, ओरैबायदि जायगा होयो। नाथाय बेफोरबायदि मानसिया सम जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव ओरैबायदि गुलाय गुजाय माने रायजो राजाफोरनि थाखाय ओरैबायदि गाज्रि खामानि मावनानै गालाङो आरो जाय बे भिडिअखौ आं नोंथांमोननि खाथियाव माखासे बोरमा सिखाव हमनायनि माने गारियाव माबायदि बोरमाखौ हमनानै लांदों ओरैबायदि आसरित आरो ओरैबायदि गोमोथावना लोगोफोर। थ' बिदिब्ला भिडिअखौ नायदो। बोरमाखौ माबायदि हमनानै गारि सिङाव थुम सोनानै लांदों ओरैबायदि आसरितखा आरो लोगोफोर। তোৰ নাম কি? এই দুটাই ৰাস্তাটো গ'ল দাদা। তোৰ নাম কি? ধৰা পৰি গ'ল। নাম ক? তোৰ নাম ক? চুৰ কৰি আহি ইমান টকা আহিছে, তোৰ স্কৰ্পিঅ' এখনে খেদাইছে, তই চলাব পৰা নাই তাত। কেইটা ছাগলী আনিছিলি? গাড়ীখন ভৰ্তি আছে 10-12টা মান। আগতো অহা হয় নাই? মইহে দেখিছো, মোৰ ঘৰৰ পৰা ছাগলী উঠালে। গাড়ীখন যাব নাই? গাড়ী মালিক কোন? কি নাম তাৰ? কি নাম? কান্দি বোলে লগাই দিছে ন? কি ছাগলী লৈ গৈছে? পিছফালে আছে চব। লগাই থৈ দিছে ৰছী বান্ধি থৈ হা? ডিব্ৰুগড় ক'ত আহিছিলি তই? মেডিকেল নিয়ে ন? नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो
आं भिडिअ क्लिपाव नोंथांमोननो माबायदि दिन्थिखो नोंथांमोना एबारनिफ्राय हुसियार जाखादो आरो सोरबा सिनाय मोनि मानसिफोर फैयोब्ला नोंथांमोननि न'आव जुदि बोरमा फिसिनाय दंब्ला मोसौ फिसिनाय दंब्ला हुसियार जाखादो आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि सोरबा जुदि गारिजों फैयोब्ला दा फोथायखा जोंनि गामियाव ओरैबायदि खननै खनथामसो जाबाय बेफोरबायदि मोसौ हालुवाखौनो खावनानै लांनाया माने माब्ला समाव माबोरै खावनानै लाङो माबायदि हमनानै लाङो माने जेबो थालखौ मोनखाया आरो ओरैबायदि 1.5 लाख 2 लाख मोननाय मोसौ ओरैबायदि खावनानै लांदों न'खरनियाव आरो बोरमाखौथ' दा बुंखासै सानसेखालि ओरैबायदि गोमोथाव जाखादों आरो जों जेब्ला माइ हानाय बोथोराव माइ हाबाय थादोंमोन दुब्लियाव बहानिफ्रायबा फैनानै कार गंसे 3 मानसि फैनानै लामायाव बोरमा खानाय दंमोन बे बोरमाखौ मालाबानो बाहेरायाव ओंखारनाय बायदि दरजाखौ खेवनानै हमख्रमना डाइरेक्ट गारियाव थ्रोब सोदों सोनानै लानो जेबायदि होसोबाय मानसिफोराबो ज' होसोदोंब्लाबो माने मोनहास्लाबासो ओरैबायदि जिबायदि दाब्रायलांबाय गारिखौ माने खिथुखौनो मोनखायाखैसै आरो बेबायदि जाखादों बेखायनो लोगोफोर बोरमा अमा फिसिनायाबो ओरैबायदि माने मोसौ फिसिनायाबो ओरैबायदि हुसियार जानांसिगौ आरो दानि मुगायाव थ' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर अननानै कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय